हेलो लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बरायबावनाय थाबाय। दायो आङो नोंथांमोननि गेजेराव मोनसे भिडिअ लानानै फैगोन जाहैबाय। दाख्लै बावैसो सिगां आङो जेब्ला ना गुरहैदोंमोन बेयाव आङो सासे बुरैसा मानसिखौ लोगो मोन्दोंमोन। बिनि नामानो जादों जाहैबाय बाजै दालि। ओमफ्राय ओरैनो बेटारि गारिखौ बिथाङा पेपार गारि होनो। दा आङो बे बाजैखौ लोगो मोनदों। बे बाजैया दासिमावबो ओरैबायदि स्पिड खारनो हायो आरो नोंथांमोना आंनि भिडिअनि गेजेरजों नायलांदो। अब्ला फैदो लोगोफोर भिडिअखौहाय गोबाव खालामा मानसि नायलांदो। फैदो आयौ खारनायावबो देन्जार खादै बाप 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 देन्जार गोख्रै थाबायो नै जोंना बाजै दालिया। मोनस्लाबावासो जों गोख्रोंफ्रानो ओरैबायदि स्पिड थाबायखायो नै थोस मालाबा मबाइलाव देखायबा होनोसै माने सिंग्रानि मबाइलाव दैसा बाजैया मा एफा थाबायो। ओमफ्राय बाजै माखासे मानसिफ्रा नोंखौहाय बाजै लिंनायनि आंखौहाय बाजै लिंनाङा होनदोंमोन आरो आबै बाजैसो जाखायो दा ने? औ बाजैसो जाखायो। ओमफ्राय एफा गोख्रै थाबायो। आंनि बियानैखौ मोनसे लोगो मोना ना आंनि बियानैखौ मोनसे लोगो मोना जानो ओमफ्राय मैथो थाङा बाजैयालाय? आं माबा किसार मिलाव साम' खनहैनोसै। साम' खनहैनाय? गाबोन बेखौनो फाननोसै। ओमफ्राय मेङा? ओमफ्राय नै जोंहा आबै सासेबावनो बेबो आबै बेखौ लाबोलै आबै जायो आरो। औ माथो लाखो आबैयालाय? साम' ओमफ्राय फानहैनोसै ने? गाबोन फानहैनो आब'। लाब मोनदों दा एसे गोदोनि आबैया नै जोंना गोदोनि आबै। ओमफ्राय नै बेखौ बाजैसो जायो आरो बिबाजैसो जायो। औ ने? ओमफ्राय बाजै नोंखौ गोबां मानसिफ्रानो थैबायसो सानदोंमोननो। आंनि बियानैफोरसो। आस्सा बिदानि फिसाज्ला। ओमफ्राय ओरैबायदि गोख्रैनो दङ ने? औ माबा गेस अलाव बै गेस माबा खाथियाव ने? आं गेस अलाव थाङाखिसै मोथो खना गोरलै होननायखाय बने मोदोमाव गैया रानथेंनो जिंखिना दाखालिबो गोरलैनो दाखिनि गारला आसुखुर सालायखायो मोदोमा गिलियो। गोराखौबो जाल्दाब गारबाय ओमफ्राय बेखौनोबो दाखिनि गारलानो गिलिलायबाय दा जाल्दाब गारबाय। ओमफ्राय बाहा मोनब्रैल' मोनदों 80 थाखा। आंनि माबायदि नायखाय मोदोम दंना गैया दा? मोदोम दंखायो दा नै मोदोम दङ। नै खांख्राइ जुब्रियाबो नै बिदियाव खांख्राइ जुब्रि होनो गामि। लादायबो लालायखाय नै साम' लादाय? औ ओमफ्राय प्लास्टिकखौ माथो खालामबावनाय नोंलाय? साम' माबानाय नै थांल' होनलाय लिंहरदों। थाङासै आं। ओमफ्राय साम' खननानै फानहैनोसै ने बाजै? गाबोन फाननोसै। औ मा गारि होनोमोनलाय बिदिखौ? अट' बेरेबेर। ओमफ्राय नोंनिया पेपार गारिया फैयाखै होनदों दा? आंनि पेपारा गैया। उनाव गारि फैगौ ओरै जिंजों फै। मा गारि? बड'लेण्ड गारिसो? आदसा ओरैबायदि गोख्रै थाबायखायो नै जोंना बाजैया। नायदो नै औ बान्जुबारियावहाय दङ आंनिया लामायाव दङ आमथिखा बागमारा दं बिथिनि दङ बिथिनियावहाय आंनि बलेन सुलेन दङ फंबायफोर आमाइनि फिसाला। ओरैबायदि गोख्रै थाबायखायो नै बाजैया। लालबिथियावहाय बेवाइफोर बुन्दा दं। मा बुन्दा? आयौ खारनायाबो एथ' गोख्रै खारखायो। बाजै खारसाय देन्जार गोख्रै खारनो बाजैया। ओरैबायदि गोख्रै थाबायखायो। ओमफ्राय बिदानि फिसालाफोर दंहाय। फैदो आयौ खारनायावबो देन्जार खादै बाप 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 बाप। ओमफ्राय गोदो काबादि गेलेयोना गेलेयामोन नोंसोरलाय? बाजै काबादि? औ जोंखौ मोनखायामोन काबादिया। आस्सा काबादिबो गेलेयोमोन ने? अयथासार काबादि गेलेयो। बा एथ' बुरै अबस्थायावबो एथ' गोख्रै खारनो हाखायो बाजै? बाजै नै दामोरा बाप
बिराद गोख्रै खारखायो आं माबादोंमोन आमथिखा आमथिखानि सोनाब नांदरबारि खाथियाव माबा दङ सुमलिबारि ओमफ्राय साम' फाननायनि फैसाखौ मा खालामबाय बाजै सना गाननोसै आस्सा सना केरलाबनि सना केरलाबनि सनासो मेलेफो लादु जानोसै मा मेलेफो लादु मेलेफो आस्सा मेलेफे लादुजों लामाखौ जोबहोनोसै थाइबिया मारै मारै मेलेफु दे दिदिनो जाबाय दे बाजै दे खाथसाय दे मा जा नायनि एसे औ अ देन्जारखा नै देन्जारखा